Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयबो फरायहरनाय थाबाय। जों दिनै नोंथांमोननिसिम मोनसे ब्लग भिडिअ लाबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांगोन होननानै। बे ब्लगानो जाहैबाय खान्थालजों आलु आरोना, निरामिस संगोन जोङो। ओरैनो टाइम पास मा खालामनो साननानै ब्लग लाबोयाबो एसे गोबाव जादोंना दासान्दि, ओंखायनो सानबाय मा जोंनि खान्थाल संनायखौ नोंसिनिसिम देखायनो होननानै। दुरु बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, देखायलांबाय थानोसै जोङो माबायदि सङो। निरामिस आरोना, जेबो बेदर सेदर होआ जोङो। नायलांबाय थादो लोगोफोर, देखायलांबाय थानोसै आङो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो, देखायलांबाय थानोसै आङो। खान्थाल संनो हागासिनो अनसुलिया। देलाय खनसे नाहरलाय एसेथ' खान्थाल ओंख्रि संग्रा हेलौ होनो हागासिनो। जायफोर नायलांबाय थादो, नै खान्थालजों आलुजों रुनानै लाग्रोबाय बेखौ। बुहुद मानसि माने बयबो अमाजों दाउजों जायोना खान्थालखौ। दिनै मिरामिस संना नायनोसै आरोना, जोंबो संफेराखै, दिनै संजेन नायदों जोंबो माबायदि जायो मिथिया। नायनानै ला लोगोफोर, रुना लाग्रोबाय आरोना बेखौ एसे। आलुजों खान्थालजों संगोन जोङो। टमेट' माने बिलाहि मिक्सआव उनना लाबाय आरोना जोङो, बेखौ होगोन। नायलांबाय थादो लोगोफोर, देखायलांबाय थानोसै जोङो। नायलांबाय थादो लोगोफोर, संनोसै जोङो दा। बेखौ माने रुखांनानै एवफ्रामनाबो लानांगौ आरोना, एसे एवफ्रामना लानांगौ। नैबेयाव बानलु, सामब्राम गुफुर, हाइजें देना लाबाय आरोना लोगोफोर। पियाज हाना लाबाय जोङो, फिसा फिसा हाना लाबाय आरोना। नायलांबाय थादो। टमेट' मिक्सआव उनना लाबाय जोङो। ओमफ्राय नैबेयाव एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना बेखौ दसे। नायलांबाय थादो लोगोफोर, नायदो लोगोफोर माबायदि एवफ्रामना लाग्रोनोसै। नायदो लोगोफोर, बेखौ एसे एवफ्रामना लाग्रोनोसै आरो। रुखांबायबो आरोना लोगोफोर, मोनथाम सिटिसआव गाबहोबाय बेखौ। एबार एवफ्रामना लानोसै। मिरामिसबाबो बिराद गोथाव जायो। नायलांबाय थादो लोगोफोर, 2 मिनिटसो एवफ्रामना लानांगौ आरोना बेखौ। ओरैनो जेबो होआगारानो, एवफ्रामनायाव जेबो होनाङा आरोना, थावल' होनांगौ। एबार मस्ला रेडि खालामसै लोगोफोर, नायलांदो। बे जाहैबाय दुन्दिया मस्ला। बे जाहैबाय मिक्स जिरा फुरा मिरामिसाव होग्रा बेफोरो गासिबो। ओमफ्राय बे जाहैबाय गलमरिस पाउडार मोजां फैनायनि थाखाय बानलु पाउडार होगोन आरोना, माबा बानलु थाइथाम होखाबाय जोङो, जानो हाया बानलु। नैबे एवफ्रामनाया 2 मिनिटसो जाबाय, एवफ्रामखांबाय जोङो। माने गुरैखा आरोना, गुरैखा रुखांखानायखौ।
एवफ्रामना लाखांबाय नै मबाइलानो बेसेबां कालार फैया आंना दामखौनि मबाइल नालाय नायग्रा मोजां ओंखायनो नायाखै मोजां ओंखायनो नायनो थांबाय जोंनि भिडिअखौ गाबसिगोनसो आं रावबो नायाबा मालाबा गाबनाय भिडिअ हगारसिगोन इउटुबाव साबस्क्राइब खालामजायो भिउसफोरनि थाखाय गाबदों साफा महरा साफा नङा केमेरायाव साफा नङा जोंना नायलांबाय थादो लोगोफोर संनोसै एबार जिरा होबाय बानलु गोरान होबाय ओमफ्राय निरामिसबो जानाय नांगौ निरामिस संनायसो फोरावनो थायो बेखौ एसे खामफ्राम खामफ्राम जाजासे एवनांगौ आरोना गेसखौ एवखांनानै उनखौ हायजें mosla-mosli tomato hoखांजोबबाय नायदो masuk sehabang nasi gulai lagi ini kan khanthalखौ होबाय khanथालजों आलुखौ नायनानै एसे गोसो होनानै नायदो भिडिअखौ अननानै भिडिअखौ जाय नायदों साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ आंनि खान्थाल ओंख्रि संनायखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै समायना रमायना नायदो लोगोफोर जोंनि गोथाव खान्थाल ओंख्रि संनायखौ खान्थालखौ जाखांबाय आङो लोगोफोर नोंसोरबो न'आव संनानै जानो हागोन माने निरामिस आरोना आलुजों खान्थाल माबायदि सङो बेखौथ' देखायबायानो आं नोंसिनिसिम भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।